बिनिफ्राय नों गाबोन थांनाङा? आंबोथ' थानो लुबैयो। साननैसो थाथारदो जोंफोरनियाव। ओरैनोबाबोलाय अबावथो आरो लोगो मोनबावगोन। आंथ' ट्रेनिंआव थांसिगोनानो। साननैसोथ' नङा, आं थाबायानो थानो लुबैयो नोंसिनियाव। नाथाय मा खालायनो, राजाया स्कुल दंना। बेनोथ' जाबाय खोथाया। राजायाथ' थानो मोजांसो मोनखादों बियो। थाङा होननासो बुंखाबाय थागोन बियो। बिमा बिफा गैजारोङि गथ'ना बेबो, रावबो गैयि मानसि। बेबायदि जयेन्ट फेमिलियाव थानो मोनब्ला मोजां मोनो आरो बियो बिबै। दा गासैखौबो मोनजोबनाय बायदि मोनदों बियो। मोजां मोनदों थानानै। होमब्लालाय नोंसोर थाथारा मानो जोंहानावनो? थानायानोथ' माबोरै थानो। आंनाबोथ' बारा गोबाव जायाखैना बिसोर गामियाव थाहैनाया। आरो जेनेबा बयबो मिथिगौ आं बिसिनियाव थाबाय होननानै। आरो माबा सानो, मानोना हाजारबाबोथ' आं गावनि नङाना, थाफैनायसो। गामिनि मानसिफ्रा गाज्रि साननो हानायना गथ'खौ अबाव लाना थांदों होननानै। आरो गामिनि मानसिफोरा अख्रांखौ बिराद अनो। बयबो बेसेबा खुसि आं बिसिनियाव थाहैनायखाय। नोंनो अनदो बिमा बायदि बिफा बायदि होननानै बयबो बुङो आरो। औ, गुबुन फारसेथिं नायब्ला बेबो नंगौ देनाय। दा मोनथिया हसिया अबाव लाना थांनो नागिरदों गथ'खौ होननानै सानगोन ना मानसिफोराबो। दा जोंफोरथ' दा आलासिबो जाला जेबो जाला। बिसोरो साननायफोरा एसे माबोरैबा सानगोन आरो। औ बेनोथ', नङाब्लाथ' थानो हायो। बयबो सानगोन ना गथ'खौबा लांना मा खालायदों मा मादों होननानै। दे होमबालाय नाङा दे, साननैसो बेबायदिनो थाथारदो। आंबो नोंसोरखौ जर खालायला। मानोना गामिनि मानसिफोराबो एसे माबोरैबा सानगोन। जायखिजाया नोंसोरो साननैसोल' बेबायदि थाथारदो। जेब्ला नों आंजों मोनसे सोमोन्दोआव थागोन ना, होमब्लाना रावबो जेबो होननाय नङा। औ, आंखौ एसेबां खैफोदनि समाव राजा अख्राङानो आरो बिसिनि गामिफोरानो अनसायदों। गामिनि मानसिफोरानो फोथायनानै आंखौ लाखिदोंना। आंनि गुदि बिजौ जेबो नागिरालासिनो आंखौ फोथायनानै बिसिनि गामियाव थानो होदों। आरो बेनिख्रुइ गिदिर मा नांबावो। दा बेबायदिनो थादो। गामिनि मानसिफोराबो जेबो साननाय नङा। जेब्ला जोंफोर सानैबो जुलि लागोन, होमब्लानिया आरो जोंफोरथ' मोनसे सोमोन्दोआव थागोन ना। अब्लाना राजाखौबो जोंफोरजों लाखिनो हासिगोन आरो। औ, आंबो बेबायदिनो सानदों। मानोना बेथ' उन्दै गथ'खौ आं माबायदि गारबोनो। मोजाङै संना जानो रोङा, रावबो गैया अन्थ' बाथावनो। बे गथ'खौ आं हारसिं गारबोनो हानाय नङा। आं फैब्लाथाय आंजोंनो फैफागोन बिबो। आरो न'नि मानसियाबोथ' नोंसिनिया आजावना लाखागोन, राजाखौ अनखायो। औ, नों जोंहानि न'नि मानसिफोरनि जेबो टेनसन लानाङा हाबिला। आबैयाथ' नै थानो होगासिनो, आइयाबोथ' थानो होगासिनो। आरो बाबायालाय मा थाबाबो मा जेबो मोनखाया बियो। औ, आं मिथिगौ नोंसिनि न'नि मानसिया बयबो अनफावरि होननानै। औ, दा जायखिजाया साननै थाथारदो, जेबो नंला। राजाना सानसे सुथि थांसिगोन आरो, जेबो नङा दे। औ, जागोन दे। ओइ सौग्लिनाय, खोनायाखै नामा नोङो ओंखाम जानो खोमा खिफोरा बांद्राय जाबाय नामा? खोमाफोरा सेवग्लिबाय नोंना? ओंखाम जानो लिंबाय थादों आङो, खोनायाखै नोङो? ने बराय बराय ओंखाम जानो लिंफैनांगौ नोंखौ। ओंखामखौनो उखैयाखैलै आं। उखैयाखैबालाय जाया होननानै बुंनो हाया नामा? था, जायाबा मोजांसो। अमा बेदरखौ बांद्राय भागो मोनगोन आंहा। था, जानाङा दे, आंहानो जाना दोनगोन। मोजांसो, सोराबा जायाबा बेदरखौ बांसिन मोनजागोन। नै, हाबिलाया गथ' सासेबो लाबोफादों। सोरबाया गथ' लाबोफादों, मायबा लाबोफादों, बेयावलाय आंहालाय मा जादों? बाना लानांगौ बिखुङाव। बे गथ'आबो बिमा बिफा गैयानोलै, गावबायदिनो मावरियानो। ए, नोंसोर बिनि बाथ्राखौनो फोथायदों? आं नोंसोर बायदि बुरबक नङालै, रावनिबो बाथ्रा बिदि फोथायखाया आङो। नुवागौमानि फोथायथाराहाय। सोरबा अबेनिबा मा, अबे गामियावबा थाहैदों, सोरनिबा फिसा अबावबा मा खालायदों, बेसो मिथिगौ। सोरबा गथ' गोनां हौवाफोरजों हाबा जानाय बायदि मोनदों आं। सोरनिबा फिसालाफोरसो खोमा, बेखौनो लाना फैदों ने मासो। बेबायदि मालाय सोरनाव थाहैयो। सोर थाहोनो होदों बेखौलाय बेबायदिलाय? दानि जुगावबो सोरबा एसेबां मोजां मानसि दङ, बे सोरबा सासे सिख्ला मानसिखौ ओरैनो लाखिग्रा। बेनि बिफायानो हाबा खालायदों खोमा, बे गथ'नि बिफाया। मेलेम गोरान हिनजाव, मानसिया नोंबायदिल' गोसोनि जायो नामा? बयबो मानसिया समान गोसोनि जागोन नामा? नोंनि गोसोआ गाज्रिबानो गुबुन सासेनोबो गाज्रि जागोन नामा? ए माथो, दानि जुगाव सोरबा मोजां दंबावो, बयबो मतलबिसो। बयबो जुदि मथ्रबि जागौमोन, बे दुनियानो सोलिनायानो नङा। अ, माथो नुदों नोंलाय? माथो मोजां दुनिया नुदों नोंलाय बेयावलाय? बयबो मथ्लबियानो आरो। सोरबा फोथायबाबो आं फोथायथाराहाय बिखौ। अबावबा सोरजोंबा माराम हाबा जानासो फैदों खोमा, फोथायथाराहाय आं। नोंसोरसो नुफा माफा नुवा माया ओरैनो खुगाजों बुंग्राफोरखौनो फोथायो। आं सिगाङाव बुंनाबो बेफोर बाथ्राखौ, सोर मा खालायदों मा मादों। दे, नों गोसोजों मोजाङानो मोनादे बिखौ। नोङो नायनो बायो, थेवबोथ' खेबसे खबर लानो थांनो हागौना नोङो। मानसिफोरा मा सानगोन दे नोंखौ। मा? आंखौ खबर लानो थांनायनि बाथ्रा बुंदों नोङो? नै, आंनि खिबुआबो थाङा।
दरखारनांदों सोरखौबा खबर लानो थांनो सोरबा गाज्रियानो सानदों सोरबा मोजां सानदों सोरनिबा जागारदों नामा दरखारनांदोंलै थै थांगोन आं मोनबा एसेबां जुदि हाबिलाया गावानो एसेबां जुदि गियानि एसेबां जुदि मोजां होनब्लाय बिमानिखौ खबर लानो फैनो हाया बियो गावनो फैनो हाया आं थांलायनांगौ बि न'आव मोजां मानसिया है सुनि ग्रहफोरनि बाथ्रा बुंबाय थानानै आं सिगाङाव बेखौ बुजायस्लायस्लाय बुजायियानो मोजांलै सैमा मासेयाबो बुजायब्ला बुजिगोन खोमा बे सैमानि लिस्टावबो गोलैबावा बियो आबौ नै लाबोबायानो आङो केरासिन थावखौ लाबोबायानो अबेनिफ्राय लाबोखो नोंलाय सोरबाफोर नुवाखैथ' नुवाखै आबौ नुवाखै रावबो नुवाखै बेफोर खामानियाव हले गोबां रिस्क थायो दै आं लाबोगोन होननानै बुंखादोंमोन ना नोंलाय मानोथो लाबोखौ आबौ आंथ' नोंखौ फन खालामबाय थादोंमोन नों फनखौनो हमासै बेनिखायनो लाबोबाय आङो दे आबौ खैथासोआव थांगोन न'खौ सावनो 10टाफोरावनो हागोन ना सावनो थोद बुरबक 10टायाव सोरबा मानसि न' सावहैयो नामा मानसिफोरा उन्दुआनो आरो आजिखालि दाना मबाइल नायनानै मानसिफोरा उन्दुनो नागिरा मबाइल नायनानै गोबाव थाबाय थायो थोद 10टायाव हाया खमसे खम 1 2 जेब्ला मानसिफोरा सिमां नुफगोन बै समावसो न'खौ सावनो थांगोन जोंफोरा मोनथिबाय जाहाथे खाथि खालानि रावबो मानसियानो गम मोना आरोथ' न'आ एसे गोजानावखा गम मोनखानाय नङा रावबो थांगोन जोंफोर 1 2 थांगोन हांगार होजोबनांगोन खिन्थु आबौ हांगारनिखौबो मिहि बानायगोन मोनथिबाय सोर फन हरलायखौ हेलौ हाला स्पिकिं हा थाखा थिंख्लि नंगौना नङा या जागोन अबा मोनदों थाखा थिंख्लिखौ थांगोन बेसेसो दंनो फैसाया मा 1000 क'रर थोद बेबायदि चान्सखौ एंगारहरनो हायो नामा दे थांगोन आं नै दानो थांगोन मा होनबा फैसाखौ थाखा थिंख्लिखौ माला जावफुनो थांनो नागिरदों हराव हरावसो ना दे थांगोन मा जाखो आबौ अबाव थांनायनि बाथ्रा बुंदों आबाव मोनसे बाथ्रा काराक बाथ्रा खोनाबाय नै 1000 क'रर फैसानि बाहा मोनदोंनो फैसानि थाखा थिंख्लि मा फैसानि सायाव उन्दुनो मोनसिगोन बेनिफ्राय आबौ दा फैसायावबो दङ जोंफोरबो मोनगोन नामा औ फैसाया हा सिङावसो दंनो जोंफोर जाफुनांगोन सोरबा सोरनिबा फैसा मोनो बेबायदिनो दोननाय बेनिफ्राय दा बेफोरखौ जोङो बे फैसा माखासेखौ जों जाफुनो थांनांगोन 1000 क'ररसो दंनो या 1000 क'रर आबौ आंबो बाहागो मोनगोन ना औ आंनिनो पार्टिखा बे फैसाखौ जों माब्लाबानिफ्राय नोजोर दंखायोमोन नाथाय जायगाखौ मिथियाखैमोन फैसायावबो दं होननानै दिनै मोनथिबाय दिनै न' सावनायनि खामानिया केन्सेल बा 1000 क'रर जागोन आबौ दिनै न'खौ सावला गाबोन सावसिगोन औ थाव गोजान लामा 2 घन्टासो लाखागोन थांनायाव थाव थांसै थ' आंनि मुङा हाला मावो आं फाला 1000 क'रर गुथालालाय अबावथो टाउनाव थांदों सानैबो दानो आरो गोजानाव थांबा अबावबा रायज्लायनो हायि मायबा हायि जागोन मबाइल गंसे बायना होदों आङो हामदोंआनो दे बेनिफ्राय आयै हाबिलाजोंलाय माथो रायज्लायखौ मायबाफोर रायज्लायदोंना थाखासिगोन नामा बियो गैया थाखायानो बिफुङा स्कुल दंनो ट्रेनिं जोबबानो लाबोगोन होननानै बुंदों गुथाला जायो बेबायदिबाबो जोंहाथ' जेबो माबा गैया प्रब्लेम गैया थाबाबो थाजायो गावसिनि गोसोसै दा ट्रेनिंसिम नेबालाय नेथोंसै दालाय न'आबो लुनाय जाखायासै ट्रेनिं जोबजासिम न'आ मोनसे मोननैसो रुम जाबाबो दा मिस्ट्रिफोरा फैबानो खामानिखौ जागायनांसिगौमोन बिहामजोबो मोनसिगोन न'आनो जाला माथो दाबो नै आबा बिनिफ्राय बिमाया फैदोंमोन दहाय खबर लानो फैनाय माथो बुंनाय हिनजाव फैनाय नामा गैया बे रांखिनि हिनजावलाय अबाव फैनो मायबाफोर बुंदों नामा बिमाया बुङाखै जेबो मोजाङैनो ओरैनो खबर लाफैदों आरो आं बुंदों आरो हाबाखौ जों थाबैनो फाथिनो हासिगोन होननानै दे हामदों दे बेनिफ्राय हाबिला मोना गाबोन थांसिगोन दा अख्राङा स्कुल दङनो मा खालायोथाय गावासो साननै थाथार होनना बुंदोंमोन थायोना थाया दे गावनि गोसो बायदि खालायनो हो थायोबा थाथोंसै थायाबालाय थांथोंसै स्कुलबो दंबालाय बे साला भिखारिनि फिसाजोआसो गैजारोङि भिखारि मावरियानि फिसाजोआसो साला एसेबां दरमा मोननाय साख्रि मोननाय बेबायदि एसेबां 40,000 50,000 गाहाम मोननाय साख्रि दरमा फैसा मोननाय हौवाखौ मोनसिगोन
आंहासो पास जालायनांगौ नुदों माबायदि हौवाया दिनैसिम 40,000 फैसाखौनो खामायनो हायाखै सालि बे बाहरे एसेबां फरायो क्लास एसेबां फरायनाय साइसथ' गैखाया थखन बायदि जोंसि बेसे गोलाव गुनबो गैया खानदानबो गैया न'खरबो गैया बेबायदि मानसियानोसो एसेबां मोजां हौवा मोनसिगोन फैसा गोनां मेगनसो सानाय मोनसोदों आं खम महारानि बायदि थालायगोन बियो साला आंहासो फिसाजो गिदिर जानोबा हरगोन सानदोंमोन साला फिसाजोफोराबो उन्दै उन्दै जाबाय आंनि न'खराव थाना रुवाथि बायदि खामानि मावनानै रुवाथि थाग्रा मानसियानोसो एसेबां मोजां हौवा फैसा गोनां हौवा मोनबाय साला बे हाबिलाखौ बिखौ नायनोनो बासै आं साला बिनि थाखायनो बांसिन रायजायो आरो बे साला माबा बिसोरनि हाबाया जायाबाबो जायो साला मोनाबाबो जायो बे गुथालखौ सालानि सोरबा गुबुन सिख्लाखौ हाबा खालामबा बिराद मोजां मोनगोन आं हे सोर हाबिला गुथालखौ मोननाङा दे एसेबां मोजां फैसा गोनां हौवा मोननाङा बियो साला बियो सोरबा थेला लादि सिखा साला बे बिबथिना जाग्रा बेबायदि हौवाखौसो मोन्थों बियो नङाब्ला बियो आंनि सायाव गरम देखायगोनथ' बियो एसेबां धोनि मानसिनि हिन्जाव जानो हाबा गरम देखायगोन बियो आंनि सिगाङाव आब' सिखिरि नोंनि खानाया मानो बेबायदि मा मानो बेबायदि मोजां नुवा नोङो बेबायदि खानायखौ मोजां नुयो नोंनि खानाया माबा मेगि बायदिसो ना मेगि सानदोंमोन आं नोंनि खानायखौ मा होनो बे गथ'आ आंखौ बेबायदिनो मोजां नुवा होनबा राजा नुयो मोजां नुयो जों गामियाव नोंनि बायदि खानाय गैया नोंनिया मेगि बायदि खायलें खुइलां नोंनो नांगौ नाङाले आंनो हनो हाया बिदि खानायखौ आं हनो हानाय नङा नों जोंहानाव थादो राजा दे थानाङा दे नों मासि मोजां आं थागोन आब'खौ थानो हो आब' हाबिलाया आब' हाबिलाया थाबा थागोन नोङो औ थागोन नोंसानाव साइकेलबो दोङो आं साइकेल सालायनो मोजां मोनो जोंहानाव साइकेलबो गैया बेटे साइकेल सालायनो मोनदों नोंनि साइकेला मोजांथार बेनिफ्राय लेडि बार्ड ना औ आं बारा सालायखाया नों थाब्ला नोंनो मोनगोन नोंखौ बेनिखायनो थानो होदों आं होनब्ला थागोन आं गांनै गस्ला लाबोदों आंनो औ अख्रां मोजां नुदोंना नुवाखै नों गस्लाखौ नों मोजां मोननाय कालारखौनो लाबोदों राजा नों गुफुर मोजां मोनोना गोमो मोजां मोनो औ मोजांथार नुदों आं नङाबा आंनाव गस्लायानो गैया आदा गुता माबा गुमै आब'नोबो होदों नोङो आब'नो गस्ला नाङानो लादों आंबो माबा लादों गस्ला लायाखै इसिबां मोजां आंना बेबायदि गस्ला गैखायामोन नों मोजाङै फरायबाय था आं बेबायदिनो गस्ला होबाय थागोन नोंनो मिथिबाय मोजाङै फराय दे औ आं नोंसानाव थाबोला नों गस्ला होबाय थागोन नामा आंनो होमबालाय आं नोंसानावनो थासिगोन आय नंगौ दे